मोनायाव सिखावै उइदाउट चालान डाम्पार गारि अन्थाइ बाला लांखुमायो आरो बियो फेरेंगा सारनि डिपार्टमेन्टआवनो जागासिनो दङ आरो बिनि भिडिअ फुटेजखौ होनो हागोन होननानै बुंदों। सोर होनदों, मा स्टाइलाव होनदों आरो फेरेंगा सारनि सायाव केस होनाय जासिगोन नामा बेखौबो दिनैनि भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना बिथं भाबै मोननो थांगासिनो दं। स' हेल' एभ्रिवान, वान सेकेन्ड वेलकाम बेक टु दा चेनेल। दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बरायदों, लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथांमोन बयबो मोजां दं। स' जोंहा सावरायनांगौ खोथाया जाहैबाय फेरेंगा सारा खोथायाव बुंदों आरो गावबो बुंनानै लायो बिराद खामानि मावनाय आरो बिथाङा सासे पावारफुल एम अफ बिटिआर। दा बेयावनो बिथांनियाव माखासे कारापसन नुजादों। बिथाङा मोनायाव उइदाउट चालान बाला अन्थाइ रोगाखुमायो, बिनि भिडिअ फुटेजआबो दं होननानै सासे बिपिएफनि दैदेनगिरिया गोख्रों रावजों बुंदों। नांगौब्ला दानो भिडिअ फुटेज दामना होनो हायो ससियेल मिडियाआव होननानै। दा बेखौ लानानै बिथांखौ केस होनाय जासिगोन नामा, केसनि लाइनाव फैसिगोन नामा? बिथाङा बिथांनि गावनि डिपार्टमेन्टखौ सालायनायाव, फरेस्ट डिपार्टमेन्टखौ सालायनायाव फेरेंगा सारा फैलार जादों नामा? मानो बेबादि जादों आरो स्वयं गावनो बेवहाय इनभल्भ दं। आरो लोगोसे रायजो राजानि अन्थाइ बालानि खेथ्रआव मोनसे डिस्ट्रिक्टआव मोनसे गिदिर क्वारि थायोब्ला बेयाव मावनानै दांनानै रायजोफ्रा लकेलनि मानसि हिसाबै मोनजायो एसे बोनानै साब कन्ट्राक्ट लानानै बा बै रायजो राजायाव लेबार मावग्रा श्रेणिनिफ्राय सोरबा लेबार मावनानै। नाथाय बेखौनो उदालगुरि बादि मोनसे जिल्लायाव बन्द' खालामनानै दोननायखौ बिपिएफनि सासे गोख्रों दैदेनगिरिया संहैदों। बेवहाय रायजो राजाया जोबोद खहा दं, लिडारफ्रा खहा गैया होनना बुङो। दा अब्ला फेरेंगा सारा गिदिर गिदिर खोथा बुङो, रायजोफोरखौ अननाय, जौ सिगारेटनिफ्राय गोजानाव थानाय, गाइखेर फिथाइ सामथाइ जानानै सालायनाय सरकाराव दिनै मानो रायजोफोरनि थाखाय मोनसे सर्स अफ इनकाम, जनसाधारन सुबुंफोरनि थाखाय सर्स अफ इनकाम, लेबार श्रेणिनि सुबुंफोरनि थाखाय सर्स अफ इनकाम, देरफुनाय सेंग्रा जोहोलाव ओरैनो साब टिका लाग्राफोरनि थाखाय सर्स अफ इनकामखौ बन्द' खालामनानै होखो? बे जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। बेनि थाखायनो बिटिआर गभर्नमेन्टखौ गासैजोंबो दाजाब दानख' खालामनानै बेलेन्सखौ मोनहैदों फैलार सरकार होननानै। आरो बेखौनो गोख्रों रावजों आरो केसनि सायाव आरो बिथांनि सालायनाया जे डिपार्टमेन्टखौ लानानै मावनाया जे मोनसेबो मावाखै, खुगायावल' बुंदों नाथाय खामानियाव मावाखै, प्रमद बर' साराबो फेरेंगा साराबो बेखौ बिपिएफनि सासे गोख्रों दैदेनगिरिया रोखा रोखा फोरमायदों आरो सोंखारिदों। नै खोनासंलांदों। दिनै जोङो नेवनाय रेन्जनि आन्दाराव नैबे गितिबारि अन्थाइ बालानि क्वारियाव जों दंफैयो। दिनै बेयाव फैनायनि जाहोना जाहैबाय, दिनै नोंथांमोना नाय आरो केमेरायाव नोंथांमोना दिन्थिनो हागोन, कुनु गंसे डाम्पार, कुनु गंसे ट्रेक्टर, कुनु गंसे जेसिबि पकलेन बेयाव नोंथांमोना नुनाय नङा। बेयाव जेसिबि डाम्पार नुयि माने बिनि ओंथियानो जाहैबाय कुनु बालि अन्थाइ बिनिफ्राय साप्लाइ जायाखै। आरो बे समस्याया दिनैनो खोथा नङा, गोबाव समनिफ्रायनो उदालगुरि डिस्ट्रिक्टआव बेसेबांखि अन्थाइ बालानि क्वारिफोर दङ सब गासैबो बन्द, साइलेन्ट, जेबो डेभेलपमेन्टनि खामानि मावनो हायाखै, जेबो दिनै न'खरावबो अन्थाइ रोगानो हायाखै, सासे बेक्तिगतआ अन्थाइ नांगौब्लाबो बालि नांगौबाबो बल्डार नांगौबाबो रोगानो हायाखै। आनखि प्रमद बर' बिथांनि गभर्नमेन्टआव उदालगुरि डिस्ट्रिक्टआव जेसेबां डेभेलपनि खामानि मावनो गोनां दङ गासैबो स्तब्ध, साइलेन्ट। मानो थाखाय? अन्थाइ बालिया दिनै स्टप जानानै दङ, रावबो रोगानो मोनाखै आरो बेयाव रावबो रोगानोबो हाया। मानो होननानै बुङोब्ला सासे नेशनेल ग्रिन ट्रिब्युनेल इस्टार्न जन बेन्च कलकाता सासे आतानु बरठाकुर होननाय सासे बेक्तिया बे उदालगुरि डिस्ट्रिक्टनि जेसेबां अन्थाइ महलफोर दङ बेखौ केस होनानै दोननाय जादों। बिनि थाखाय दिनै बे गासैबो महलफ्रा बन्द जानानै दङ। दिनै मानगोनां प्रमद बर'जों दैदेनजानाय बे फरेस्ट डिभिजननिनो, बे फरेस्ट ओनसोलनिनो आरो बा जोंहा फरेस्ट डिपार्टमेन्टनिनो सासे इएम दङ, बिथांनि मुङा जाहैबाय रन्जित बसुमतारी इएम। बिथाङा गोरों मानसि, आं मिथिगौ बिथांनि बुंनाय, बिथांनि मन्तब्य गासै खोथाफोरावनो जों मिथिगौ बिथाङा सासे गोरों मानसि। नाथाय बिथांनि डिपार्टमेन्टआव बे अन्थाइ महला दिनै स्तब्ध जाना दङ, बन्द जानानै दङ। दिनै नोंथांमोना बे उदालगुरि डिस्ट्रिक्टआव डेभेलपमेन्टनि खामानिखौ बोरै मावनो, नङा होमबा? बोरै जौगाहोनो? दिनै गासैबो खामानिफ्रा दिनै स्तब्ध जानानै दङ। बिनिखौनो खावलायदों
रन्जित बसुमतारी सार नोंथाङा गोरों मानसि हिसाबै नोङो गोरों जा नोंनि खामानियाव खुगाजोंल' बुंनायजोंल' डायलगजोंल' गोरों जानो नाङा दिनै खामानिजों गोरों जा मालाबा नोंथांनि डिपार्टमेन्टआव मैदेरा सासे समायना सिख्लाखौ गाथारलाङो सोरबा बोराय मानसिखौ गाथारलाङो सोरबा उन्दै मानसिखौ गाथारलाङो मालाबा सोरनिबा धोन सम्पति माइ दै बेफोरखौबो दिनै धंख खालामलाङो बेबायदि गले गले दिनै नोंथांनि डिपार्टमेन्टआव दिनै गाज्रि समस्या बांसिन फरेस्ट डिपार्टमेन्टआव जागासिनो दङ जों खोनानो मोन्दों हरनि समाव अन्थाइ रोगायो बबेनिफ्राय रोगायो भिडिअ फुटेज नांगौबा जों होनो हायो सोरनि गारिया रोगायो जों बुंनो थाङा माव नां जा कारापसन खाम बुंनांगौ गैया नाथाय पाब्लिकनि डेभेलपमेन्टखौ रुट खालामनाय बन्द खालामनाया दिनै जोंनि थाखाय दुखु गोनां खोथा हु इज बे आतानु बरताकुरा सोर दिनै नोंथांनि डिपार्टमेन्टआव बन्द खालामनानै बिथाङा सोर नोंथाङा दिनै डिपार्टमेन्टखौ मोजाङै सालायनो हानो हायाखै प्रमद बर' बिथाङा डिपार्टमेन्टखौ मोजाङै सालायनो हादोंना हायाखै डायलग आरो नोंथांमोननि बिबुंथियानो दिनै फोरमायो नोंथांमोना गासैबो फेलेर जानानै दङ दिनै आं गोबां बुंनो सानाखै बेखौनो आङो दिनै रायजोनो फोरमायदों गोजान गोजांनाय गंसेबो डाम्पार गंसेबो ट्रेलार गंसेबो जिसिबि नोंथांमोना बे देशआव नुनाय नङा थेंक इउ स' खोनानो मोनबाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबाय आसा खालामबाय आरो कमेन्ट्स हरगोन बेखौबो आसा खालामबाय एसेखिनियावनो दोनथ'बाय थेंक इउ फर वाचिं लाभ इउ